Hey guys, welcome back to my YouTube channel. आंनि YouTube channelआव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायनाय जासिहरबाय। जोङो मैयाल' मोसानाय जाबाय। दिनै दा पार्टि जानो नागिरदों मानोना माखासे लोगोफोरा जोंना गोजानाव फरायनो थाहैयो नालाय दा बेनि थाखायनो जोङो सानसेल' मोसानानै दिनै पार्टि जानाय जाबाय आरो जोंनि दा बेदर हांनाय एवनाय गासिखौबो देखायलांबाय थानोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनोब्ला नायलांबाय थादो। हा? अबाव मोसाहैदों नोंसोरलाय? 2 नम्बर 3 नम्बर। वा दुगा गोजा। गासै सासेयाव माबा मोनदों 130। Lions roaring in the morning sun, searching for a longer day. People feeling like the light has just come. We must never stop the way. Grasping into life. Life is happy, but it's so insane. We must merely make a start. Savannah, I'm coming home. Savannah, we'll never be alone. Savannah, the beauty of the world. Savannah, let's all take a let's all take a Savannah. Kalara एसे खम जाबायना? Iya betul lah. Bila iya ini, ya tadi esna. Kesubo, ese wohe. Kesini ya, bias. Ini yono. Ile yono. Bila ikut nana, Peter keseger genda. Berdera. Eografera, birak gotaw-gotaw एवनो रोङो गेन्जार बरिया गोथाव-गोथाव एवग्रा। पियासा खामजोब्बाय जोंना। पियासा खामजोब्बाय। बेदरा बारसाव जोबगोनसो बिदिबा। Para isi loh para nang. Oh, ini kan lagi. Sagan deh, ini sagan.
गारख'नाङा आखाइजों हानै हानै होन अरा बारा जाबायना खमायनो र' अर खमायनो र' नै जोंना एबारे बेदर एरबाय सासेया जोंना नकय नै बेदर एरबाय नै नाय अमा बेदरलै इसेल' जोंना सानै साथामल' जायैया एखानथ' इसेल' लाबोदो दा जानांसिगोन नै जोङो लानानै खारनो नागिरबाय जोङो मासे मानै आरो मानै माने नै बाखिया माबागासिनो दानगासिनो दा नै लानानै थांसै आरो सासेया नै सासेया एवगासिनो एवख्रेबगासिनो सासेया नै बेदर हानबाय जोंनि साइडआव बेयो माबा हांनायजों पियास लगायनाय दायो लानोसै खोमा निजिमा बाराद्राय जाबायना जोंना जाबाय सासेना जोब्बाय